बाथोनफोर थानायबासोमोन जालायबाय नोंना स्ल' मसन नायनाया नायाबा माथो गावनि हौवाखौलाय गोदाव सोराव बुंबाय थागोन कलेजावथ' थांखाला वाथोबा जाबोनायनि नारुन मुनि बायदि बेन्दों बेनला गाननानै फैखो हाग्रा बारियाव मोसाबोदोंमोन आं ओइ गथ' नोंनि रायलायनायखौ सोलायनोबा सोलाय नोंनि थग्रोनखौ नायनो हाथारला आं ओइ मादार डन एंग्रि मी दल लिंग्रि मी ना देलाय मांग्रिं थाबनो आं नोंखौ मारसिगोनसो नामा बेलाय नै आंजों थाबाय ओइ डार्लिं सुनाया बेसे गोबाव लाबावगोन दुगैनो लुबैनाय जाथारलामोनलै दुगैनो लुबैदों दुगैफैनो हाया एथ' गिदिर दै दंखायो मानोथो जिरायबाय थाखो हाट आं बेयाव दुगैया न'आवसो दुगैगोन आं है गोदाव सोराव खालामबाय थागोन थाब थाब दुगै गोसोसो दुगैयाबो जानो हागौ आं मादै नोंनाव माथो फैसा बुरजा दङ आंनो दख'ना बायनो पास हर दे ओरैनोबाबो नोंसोरो बायना होखाया ओइ मा होनदों नों मा होनदों ओइ इंख्लेम' गानो गाना आं गोसो आं रावनिबो ड्रेस गानाखै हौवानिसो ड्रेस गानदों मानसियालाय क्रेकसो जामारबाय नामाब्रा आरो फनसो रायलायबावदों नोङो औ आइ नोंखौ नै मोनहैसिगोन लामायाव दं दे लांफागोन दे औ नै आंजों औ दे जागोन दे आरो फनसो रायलायबाय थाबावदों नोङो फै थांसै आइदै ओइ हाग्रायाव मा बाजैलाबायखो नोंलाय आया मा जायलाबायखो अन्थाइ बिखाया खबरदार आंनि मोदोमाव आखाइ दाहो नाहैथ' दिगदारि हौवा